आसाम विधानसभानि बिसायख'थिनि डेटखौ मार्चनि 15-16 नि गेजेराव फोसावगोन होननानै जोंहा मोनसे अनुमान दं। जेब्लाखि फोसावा जोंहा बेखौ साननांगौ गैया, मानो होनोबा बिपिएफआ जेराव गेलेगोन बाव गासैबो देरहासार जानो हागोन। आं बबे समस्थियाव गेलेयो गेलेया बे आंनि खोथा नङा। आङो एमएलए इलेक्सन गेलेयो ना गेलेया बेबो आंनि खोथा नङा। हानजाया जेरैबायदि डिसिसन लानानै जायखौ जेराव गेलेनो थाखाय बिथाङा थिनहरगोन जोंनि हाइकमान्डआ बे मथेसो जोंनि हानजानि केन्डिडेटफ्रा गेलेयो। आंबो दिनै आङो इलेक्सन गेलेनांगौ बा आं उमुगाव गेलेगोन होननाय बाथ्रा आंनिफ्राय गैया। दैदेनगिरि हिसाबै हाग्रामा महिलारि बिथाङा जेखौ दायथ' होयो जेखौ थिनो जों बेखौ मावग्रा मानसि। बे हिसाबै समाव जेखौ मावनो थाखाय दैदेनगिरिया जोंखौ दायथ' होगोन बेखौनो जों मावगोन। बेनि थाखाय जों जेब्लाबो रेडि। आं रावखौबो फेक्टर नुवाखै फैगौ बिसायख'थियाव। बरंस आंनि बेखौ दा सानबाय थादों, आंनि मोनदांनायाव आं बुजिनानै लादों। जायफोर हेंथा हान्जानि बिर'धि दलनि केन्डिडेट ओंखारगोन बिथांमोननि एइबार सिकिउरिटि मानिया फरफिट जाजोबगोन। बिपिएफ दलनो रायजोफ्रा 90%नि एबाब भट होगोन जेसेबां टटेल भट दं। बेखायनो बिर'धि दलफोरनि जायफोर केन्डिडेट जागोन बिथांमोननि अग्रेम धन बे बायजप्त जागोन। अर्थात बिथांमोननि सिकिउरिटि फिस होनाया नमिनेसनाव बे गासैबो फरफिट जागोन, केन्सेल थांजोबगोन। बेखौसो आं बुंगोन।